बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मानगोनां ब्रजेन्द्र सार बिथांनि दिनै थैनाय सान बेवहाय बयबो बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे खन्थाइ सान, थैनाय सानाव खन्थाइ सानबो फालियो। खन्थाइ आवरायनाया दा एसे उनाव जागोन। आंनि दा बिनि दा आं सात्र जानानै दं लिटारारि माबायाव क्षेत्रआव बिथांमोना निश्चय इनफरमेसन मोनसे होगोन हायो। गतिके गोरिब जायगाया गोरिबा गोरिब दुखु गोनां गोरिब रायजोफोरजों मोनसे अभाब अभियोगजों फरायनांगौ। खिन्थु बिहा मोनसे उदाहरन हायो जुदि नाजानाय थायोब्ला सत इच्छा थायोब्ला। आं बेबायदि सत इच्छा दङ जोंनाव मा होनो खनाफोर ओरैबायदि जाहैबाय।